रायजो राजाया माखासे साननि उनाव जों नाब्ला सारखौबो जोङो उदां अख्राङाव मोनगोन होननानै मिजिंथिजायो। जों सिगांनि समाव नांगौ बायदि जों मदद मोननाय जायाखैमोन। जोङो खनसेबो जोंखौ उकिलफोरजोंबो रायलायहोहैयाखै। न'खरनि मानसिफोरखौ जोंनि प्रिजनार फेमिलि मेम्बार कमिटिनि जों सोद्रोमाफोरखौ खनसेबो गुवाहाटियाव लाङाखै बा एडभकेटफोरजों जोंखौ जगाजग खालामनानै होआखै। बबे समाव जोंखौ नासयबोदों, बबे समाव सोर दैदेनगिरिया थांनाय समाव थांनाय 5 बोसोराव जोंखौ मा बुंबोदों, माबायदि आखु दिन्थिदों, बेखौ जों दङ। बेखौ जों सम जायोब्ला निस्सय जों बुंनांनोबो हागौ। जोंहा गोदान बिटिसिआव गोदान गभर्नमेन्ट फैनाय लोगो लोगो हाग्रामा महिलारि सारा जोंना चिफ सारा जेरैबायदि नांगौ रोखोमै फारफ्रोम दिगै मदद होनानै दिनै नैबे मोनसे गोथार गुवाहाटि हाइकर्टआ मोनसे राय होनायाव बेवहाय दिनै जोङो जोबोद गोजोननाय दङ। जोबथेसालियाव 14 बोसोरनिबो बांसिन गोलाव सम थानाय अजय बसुमतारी, जायखौ आफादाव बुहुम बसुमतारी होननानै मिथियोमोन। अदेबानि बुंनो थाङोबा नोंथांनिनो आंगो फंबाय। फासिनि अर्डार मोननायनि उनावबो दिनै उदां अख्राङाव फैनो हाबाय। मा फोरमायगोन? बे गोलाव सम नाजानायनि उनाव दिनै न'आव सफैनो हाबाय। नंगौ, आंनि असे फंबाय बि बुहुम आफादाव बिरखां बसुमतारी एबा अजय बसुमतारी, बे आंनि फंबाया दिनै जोबथेसालिनिफ्राय उदां अख्राङाव फैनानै गावनि आंगो गामियाव दिनै गावनि न'खरनि, गावनि गामिनि बा समाजजों गोरोबनानै खामानि मावनो थाखाय दिनै मोजां खाबु मोनफिनबाय। दा बे आंनि फंबाया 2015नि जानुवारि दानाव फार्स्ट एरेस्ट जादोंमोन। दा बेवहाय 2018आव 4 बिसोरखौ NIA कर्टआव, सानमारि NIA कर्टआव मोनसे बार्डिक होदोंमोन। बे बार्डिकआव 2खौ फासि अर्डार आरो 2खौ जिउ जोबजासे जोबथेसालियाव थानायनि साजा, बेखौ फोसावना होदोंमोन NIA कर्टआव। दा बे NIA कर्टनि बे रायखौ लानानै जोङो न'खरफोरा बा फेमिलिफ्रा जोङो गुवाहाटि हाइकर्टआव जोङो आपिल खालामदों। दा बे आपिल खालामनायनि उनाव गोबाव सम हियारिं जायाखैमोन, द्रप थादोंमोन। दा बियो नै थांनाय नभेम्बर दाननि 25 तारिखनिफ्राय हियारिंआ जानानै डिसेम्बरनि 8 तारिखआव जोबदों। दा बे हियारिं जोबनायनि नैबे 1.5 माससोनि उनाव नै डिसेम्बरनि 30 तारिखआव मोनसे हाइकर्टआ, गुवाहाटि हाइकर्टआ मोनसे जाजमेन्ट होबाय जे बे 4नि केस, जेनोखि केस, बियो NIA कर्टआव जि रं मोनसे जाजमेन्ट होदोंमोन, बियो दिनै बे 30 तारिखआव हाइकर्टआ बेखौ रं मोनसे जाजमेन्ट होननानै मोनसे गोदान मोनसे राय होबाय हाइकर्टआ। बेवहाय बे केसआ टटेलि दिनै एक्वुइटेड जाबाय। दा बेवहाय 4बो जोबथेसालिनिफ्राय उदां अख्राङाव ओंखारनायनि मोनसे लामाखौ मोननो हादों। दा बेहाय सोरनिबा अननाय बा राजखान्थियारि भाबै मदद मोनदोंमोन नामा? मा फोरमायगोन बे बुब्लियाव? नंगौ, जों सिगांनि समाव नांगौ बायदि जों मदद मोननाय जायाखैमोन। थांनाय 5 बोसोराव बेवहाय जोङो खनसेबो जोंखौ उकिलफोरजोंबो रायलायहोहैयाखै। न'खरनि मानसिफोरखौ, जोंनि प्रिजनार फेमिलि मेम्बार कमिटिनि जों सोद्रोमाफोरखौ खनसेबो गुवाहाटियाव लाङाखै बा एडभकेटफोरजों जोंखौ जगाजग खालामनानै होआखै। दा बेवहाय सोरबा माखासे गेजेरनि मानसिफ्रा खामानिखौ मावदोंमोन, बेयाव जोंहा सेटिसफाइ नङा आरो सेटिसफाइ जाथावथाव खामानिखौ मावनानै होनो हायाखैमोन। दा जोंहा गोदान बिटिसिआव गोदान गभर्नमेन्ट फैनाय लोगो लोगो
हाग्रामा महिलारि सारा जोंना चिफ सारा जेरैबायदि नांगौ रोखोमै फारफ्रोम दिगै मदद होनानै दिनै नैबे मोनसे गोथार गुवाहाटी हाइकर्टआ मोनसे राय होनायाव बेवहाय दिनै जोङो जोबोद गोजोननाय दङ। न'खर हिसाबै गोजोननाय दङ आरो कमिटि हिसाबैबो गोजोननाय दङ। बेवहाय जोंहा साब्रैबो उदां अख्राङाव फैनो हाबाय। जों नुनो मोनदों दान मोनथाम मोनब्रैसो सिगाङाव NDFB जोहोलावफोरा माखासे बेल मोननानै दा उदां अख्राङाव दङ, नाथाय बिथांमोननि केसा दासिमबो दङ। बिथांमोननि बेलायावहाय नोंथांमोननि नैबे आफादा प्रिजनार फेमिलिया माबायदि राहा लादों, मा फोरमायगोन? नंगौ, जों बेखौ अलरेडि जोङो BTC नि चिफ हाग्रामा महिलारि सारजों जोङो एप्रच खालामखांखाबाय। दा बेहाय बिथाङाबो जोंनो एसुरेन्स होदों। निस्सय जोंहा फोथायनाय दं, हाग्रामा महिलारि सारनि सायाव जोंहा फोथायनाय दं। दा बिथांमोननि केसखौबो निस्सय फोजोबनायाव बिथाङा जोंखौ निस्सय मदद होगोन। आरो दिनै आं बे खोथाखौनो बुंगोन, गुवाहाटी हाइकर्टआव जि डिसेम्बरनि 30 तारिखआव मोनसे जाजमेन्ट होबाय, बे साब्रैनि जाजमेन्ट। दा बे एसेबां गिदिर फासि अर्डार मोनलायनाय बे केसानो जुदि डिसमिस जायोब्ला, नैबे जाय जोहोलाव बिथांमोनहा 50 जननि बारा बेलाव दा दङ, निस्सय बिथांमोननि केसा डिसमिस जानो बारा गोबाव सम नांनाय नङा। हाग्रामा महिलारि बिथाङा सरकाराव फैनाय लोगो लोगोनो जोबथेसालियाव थानाय NDFBफोरखौ साफा साफा बरनजेनबाय। थांनाय समनि सरकारा नोंथांमोनखौ हेफाजाब होआखैमोन नामा? आरो बे बिथिङाव माबा मोनसे राजखान्थियारि षड्यन्त्र दं होनना सानो नामा? मा फोरमायगोन? दा बे पलिटिकेल सिङाव मा साननानै जोंखौ बेबायदि खालामबोदों आं बेखौ बुंनोबो थांला। सम जायोब्ला निस्सय जों बुंनांनोबो हागौ माखासे खोथाफोरखौ। बबे समाव जोंखौ नासयबोदों, बबे समाव सोर दैदेनगिरिया थांनाय समाव, थांनाय 5 बोसोराव जोंखौ मा बुंबोदों, माबायदि आखु दिन्थिदों, बेखौ जों दङ। बेखौ जों सम जायोब्ला निस्सय जों बुंनांनोबो हागौ। NDFBनि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारि बिथाङाबो दिनैसिम जोबथेसालियाव दं। बिथांनि केसा दिनै माबायदि थासारियाव दङ, बेनि सायाव मा फोरमायगोन? नंगौ, NDFBनि गायसनगिरि आफादगिरि, गिबि आफादगिरि जोंहा DR नाब्ला सार, रन्जन दैमारि सार, बिथाङाबो दिनैसिम बिथांजों लोगोसे 6 जन दिनैसिम जोबथेसालियावनो दङ। बिथांमोनहा CBI केसजों नांजानाय। दा बेवहाय बिथांमोननि केसा सुप्रिम कर्टआव दङ, दिल्ली सुप्रिम कर्टआव। दा थांनाय जानुवारिनि 28 तारिखआव हियारिं जानो गोनांमोन। जों बयबो मिडियाफ्रावबो जों नुदोंमोन। आरो बेहाय आं मिथिनायाव हियारिंआ बिथांनि सिरियाला एसे उनाव दङ। दा बे बिथांमोननि जेनोखि हियारिं जानो गोनां, बिनि सिगांनि हियारिं जायै जायै जानानै जेब्लानाखि बिथांमोननि केसा CBI केसनि जिनोखि हियारिं जानो गोनांमोन, बेनि सिगांनो हियारिंआ अफ जादों। दा बेवहाय ओइदिनखालि हियारिंआ जायाखिसै। आरो नेक्स्ट डेट हयथ' बे सप्तानि गेजेरावनो हियारिं डेटआ जाफिनगोन। आरो एबार खाथां बिथांमोननि हियारिंआ एबार जागोन। मानोना एबार गिबि सिरियालावनो गाखोनानै दङ। आरो बेवहाय आं बेखौनो खावलायगोन, जोंहा जेनोखि दानि BTC गभर्नमेन्टनि सालायगिरिफोर बा चिफ सार, जोंहा हाग्रामा महिलारि सार, बिथाङाबो बिथांमोननि केसखौ निस्सय नोजोर होगोन, नायगोन, मदद होगोन। आं बेखौ प्रिजनार फेमिलि कमिटिनि जानानै आं चिफ सारखौबो आं गुरैयै आङो खावलायनाय थाबाय। आरो निस्सय रायजो राजाया माखासे साननि उनाव जों नाब्ला सारखौबो जोङो उदां अख्राङाव मोनगोन होननानै मिजिंथिजायो। BTCनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारिया बिबान लानानै बा दायित्व लानानै 4 NDFB जोहोलावफोरखौ केसनिफ्राय उदां खालामनानै जोबथेसालिनिफ्राय उदां अख्राङाव लाबोबाय। बेबायदिनो NDFBनि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारि केसनि थाखाय
हाग्रामा महिलारिया मा रोखोम बिबान लादों नोंथांमोननि मिथिनायाव माबादि मा फोरमायगोन? नंगौ, जेब्ला जों थांदोंमोन चिफ सारनाव, चिफ सारा बै समावनो जोंनि सिगाङाव बुंखादों, नोंसिनियाथ' NIA केस बेखौ आं मिथिखागौ आरो CBI निया सुप्रिम कर्टआव थाबाय, बेखौ आंहा गासिबो मिथिजोबगौ, जागोन गासिबखौबो आं बख'गोन, बे खोथाखौ सारा जोंनि सिगाङाव बुंदों।